खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौहाय दिनै नोंथांमोननि सोंनाय बायदि बनसुआ थारैनो बड'लेण्ड सोमावसारनायाव सैथोयै खामानि जोबजासिम मावलांनो हागोन नामा बेनि सोंनायनि फिननायाव दिनै आङो बेखौनो बुंनो लुबैगोन दिनै नंगौ रायजोआ मोनसे सन्देह जादों आरो मोनसे साननाय फैदों बनसुआ दिनै थारैनो दुलाराय बर' रायजो राजानि थाखाय मोजांनि थाखाय दिनै बड'लेण्ड सोमावसारनायाव जा ओंखारबाय बियो बेसेबां गोलावसिन बेसेबां गोजानसिन थांनो हागोन बेखौ रायजोआ दिनै सानदों बे स्वाभाबिक खोथा आरो मोनसे सन्देहबो जादों बिथांमोना सोरनिबा थुनज्लायनायावसो बड'लेण्ड दाबिफिननायनि खामानियाव ओंखारदों नामा लामायाव ओंखारदों नामा बेखौ दिनै रायजोआ गोबाङा सन्देह जादों आरो गोबाङा दिनै ओंखारबोदों दा सन्देह जानाया स्वाभाबिक मानो होननानै बुङोबा जायफ्रा दिनै बनस'नि मेम्बारफोर एबा दैदेनगिरि जानानै दङ बिथांमोना थांनाय समफोराव PPF हानजाजों दैदेनजानाय BEC बिबान लाबोनाय साफा दैदेनगिरिफोर गोबाङा नङाब्लाबो कयजनमाना दङ दा बे सैथो बिथांमोना मोनसे हन्देह जादों रायजोआ जाय बिथांमोना थारैनो बड'लेण्डनि थाखाय नांमानो ओंखारबोदोंना फारसेथिं रायजोआ बिराद गिदिर अलखदाव जानो थांगासिनो दङ आरो फारसेथिं दिनै जोंनो लिडार नांगौ जानानै फैदों बड'लेण्डनि थाखाय दिनै सोमावसारनो दिनै सन्देहआ स्वाभाबिक बेखौ गाज्रि मोननांगौनि खोथा गैया नाथाय दिनै बनस'आ बेसेबां गोजानसिम बड'लेण्ड सोमावसारनायाव दिनै नेतृत्व होनो हामारगोन बेसेबां गोबावसिम दिनै रायजोफोरखौ बिसोर लाना थांनो हागोन बियो उनावसो फोरमायसिगोन जुदि बिथांमोना थारैनो राजनितिकनि हरजन्त्रनि थाखायसो सोरनिबा थुंज्लायनायावसो जुदि बड'लेण्ड बिनो फैदोंब्ला बेखौ गाबोननो रायजो राजाया दिनै नुनो मोनगोन बेनिखायनो फैबाय थानाय समावसो बिथांमोननि नांलांनायनि हाबाफारिनि फिथाइनि गेजेरजोंसो बिथांमोननि नाजानाया नांनाया सैथो असैथो बेखौ जोङो दिनै बुंनो हागोन दा बनसुनि थासारिया बा नांनो ओंखारनाया बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बेनि सायाव आं थोंजोङै बुंनो हायाब्लाबो बिथांमोननि बिथाइनि सायावसो जे जों मिथिगोन बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनानै दोनो आरो नंगौ दिनै बनसुआ जितु बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय दिनै जागायजेनबाय फारसेथिं दिनै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना गले गले बुंगासिनो दिनै बिथांमोननि नांनो नाजानाया मिसा बे राजनितिनि हरजन्त्र आरो बेखौबो दिनै बुंबावदों दिनै बड'लेण्ड सोरजिनायनि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बा आसामा बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दिनै जेबो पलिसि गैया होननानै एबसुनि दैदेनगिरियानो गले गले बुंबाय थादों नाथाय बेखौ बुंनायनि जाहोना मा होनना नोंथांमोननि सोंनायनि फिननायाव आं दिनै बेखौनो बुंनांगोन जिहेतु जोंहा एबसुआबो मोनसे खोथाखौ सैथोयै बुंदों जे थांनाय 2020आवसो बिटिआर एकर्ड खालामबाय एकर्ड खालामनायनि उनाव गासैबो दफाया जे सानसेयाव जाफुंनांगौ बेबो नङा बेथ' खिन्थु सैथो बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबा दिनै लालांनो हागौ जुदि बोसोरबा जायैनि आगोलावनो जुदि दिनै बड'लेण्डनि थाखाय जुदि सोरबा नांनो ओंखारबोयोब्ला एबसुनि सायाव बै जायफ्रा दिनै जाय सरकारा दिनै बिटिआर एकर्ड खालामा बिथांमोना एबसुनि सायाव मोनसे नोजोरा गोग्लैगोन जिहेतु एबसुआनो जाथिनि सिंस्रि दे माबोरै एकर्ड खालामनायनि बोसोरसे बोसोरनैनि उनावनो बोरै बड'लेण्डनि थाखाय नांफिननो मोनखो रायजोखौ नोंथांमोना कन्ट्रल खालामनो हायाखै नामा रायजोआ नोंथांमोनजों गैया नामा बे मोनसे साननाय नोजोरा सेन्ट्रेल सरकार आरो आसाम सरकारा बिथांमोननि सायाव नोजोरा गोग्लैगोन बे मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जानानै दङ बिनिखायनो बिथांमोना नेनो होदों बेबो थिग दिनै जाफुङा गाबोन जाफुंगोन गाबोन जाफुङा समफोर जाफुंलांनो हागौ बे खोथायाबो सैथो नाथाय मोनसे खोथाया दिनै जोङो साननो गोनां जे बड'लेण्ड सोरजिनायनि सेन्ट्रेल सरकाराव बा गभर्नमेन्ट अफ इन्डियायाव दिनै जेबो पलिसि होननाया बिराद आनफर्चुनेट वार्ड बेयो दिनै बै समाव जा थैनानै थांबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदोंमोन नामा थैनायनि सिगां सोरनिबा खोमा सिङाव दिनै बर्तमान किन्तु बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि जेबो पलिसि गैथ'वा नोंथांमोना अब्लाबो रायजोखौ थखायनानै बड'लेण्ड जोङो सोरजिनो जोङो आगान सुनि होननानै नोंथांमोना बुंलांबाय था होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाथ' दिनै बुंलाङाखैमोन अब्ला दिनै नाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङानो
जुदि बै समाव जुदि बुंलांखानायमोनब्ला आलादा खोथा। नाथाय टटेलि दिनै बड'फा जितु उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनाय बिनिफ्राय नेगेटिभ जादों दिनै सोरनिबा रावा। नोंसोर सिन्था खालामना नाय दे बड'लेण्ड सेपारेट स्टेट दानायनि जेबो पलिसियानो गैयाब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै समनिफ्रायनो अब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै रायजोखौ दिनै खौसे खालामनायनि थाखाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय नांलांनायनि गुथै खोथाखौ दिनै सोरनिबा जुगिदि दिनै नंखाय खालामनाय जादों। बेथ' बिराद दुखु गोनां। दिनै राजनितिकनि नेताया बुंनो हागौ जे बड'लेण्ड सेपारेट दानायनि जेबो पलिसि गैया, बे बुंथावना जाथावना पसिबल। हाग्रामा महिलारिया बुंनो हागौ, प्रमद बर'आ दिनै गादियाव फैनायनि उनाव बुंनो हागौ। नाथाय जाहाथे छात्र संगठननिफ्राय बुंनाया बे आनफर्चुनेट जादों, बेखौ रायजोफ्रा खिन्थु साननानै ला। दिनै सों एबसुनि दैदेनगिरि बिथांमोननियावनो सोंदो जे बिटिआर एकर्डनि सिगां बड'लेण्ड सेपारेट स्टेट दानायनि पलिसि दङ ना गैयामोन? सोंलाय, नों सोंलाय, हागोन नोंसोर सोंनो, नोंथांमोना सोंलाय। किन्तु दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनावसो मानो बड'लेण्ड सेपारेट स्टेट दानायनि जेबो पलिसि गैया होननानै मानो बुंखो? बै बोसोरनैनि सिगां दंना गैयामोन? सोंलाय नोंसोरो एबसुनि दैदेनगिरिफोरनाव नोंसोर सों, हागोन सों। बा नोंथांमोना सों जे हाग्रामा महिलारियाबोसो बै समाव बड'लेण्ड सेपारेट स्टेट दानायनि जेबो पलिसि गैया होनदोंमोन। सार नोंथां बुंनाय खोथाखौनो दिनै एबसुनि दैदेनगिरिया बुंबाय, नोंथाङानो फोरोंहैदोंमोन नामा? हाग्रामा महिलारि बिथांनियाव सोंनो थांलाय, नोंथां बुंनाय खोथाखौनो दिनै एबसुआ बुंबाय होननानै सोंनो थांलाय हाग्रामा महिलारि बिथांनियाव। दिनै प्रमद बर' बिथांनियाव सोंलाय, सार नोंथाङाथ' बै समाव बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय नांदोंमोन, दा दिनै बनसुआ बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दिनै दिल्लीयाव थांनो नागिरदों, रायजोखौ दिनै हजा खालामदों, नोंथाङा मा बुंगोन ना मानगोनां प्रमद बर'नाव सोंलाय नोंसोरो, हागोन सोंलाय। आरो बे उपेन्द्रनाथ ब्रह्म सार बिथाङा बुंलांदोंमोन नामा बड'लेण्ड सेपारेट स्टेट दानायनि जेबो पलिसि गैया थैनायनि सिगां सोरनिबा खोमा सिङाव? बै समाव दंना गैयामोन, दा दंना गैयामोन, आरो दा प्रेजेन्टआव दंना गैया? हागोन सोंनो, सोंलाय नोंथांमोना हायोबा। बिराद गिदिर मोनसे उपहार जागोन सोंनो हायोबा। दिनै नाय, बे हायाव जेसेबांनो गोथौ जावगोन बेसेबांनो आबै आबौनि बेगें हाराखौ मोनगोन। बेखौ सोर बुंदोंमोन? जेसेबांनो जावगोन बे हायाव एसेबांनो आबौ आबौनि बेगें हाराखौ मोनगोन। बेफोर खोथाखौ दिनै रायजोआ बावाखै। साधारन रायजोआनो बुंग्रा जाबाय बे खोथाखौ बै समाव। नाथाय बे खोथाखौ दिनै बावलांजोब्बाय नामा? दाबोथ' जों जेबो मोनाखै। दिनै रायजोआ मानो बड'लेण्ड नांगौ होननानै मानो बुंफिननो गोनां जादों? गासिबो बिटिआर एकर्डनि जिथु माबाया मोजां, दे आं बुंबाय मोजां, नाथाय मानो गासिबो उल्था? गासिबो उल्थासै। बिटिआर एकर्डनि दफाया उल्था मावगासिनो दङ। नों नाय 6.3 दफाखौ नाय नोंसोरो। 6 दफायाव जोंहा दोङो स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय। दा जोंहा आसाम सरकारा केबिनेटआव पास खालामबाय, मोनसेबो स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नंला। बे बिटिआर एकर्डनि उल्था नङा होमबा? उल्था नङा होमबा? उल्था ना? एबा जोङो ट्राइबेलफोरनि हानि मोन्थायखौ होनाय जागोन, बिसोरखौ रावखौबो होखारनाय जानाय नङा, बिथांमोना हानि मोन्थाय मोननांगौ, बिथांमोनखौ होखारोब्ला एकदम मारमान्टिक घटना जागोन होनलायनाय जाबाय। दा एकर्डआव जोंहा दोङो ट्राइबेलफोरनि मोन्थायखौ मोननांगौ, खिन्थु दिनै होखारगासिनो बर' जातिखौ, बर' बिसाखौनो दिनै होखारदों। बे एकर्डनि उल्था नङा होमबा? दिनै कार्बि आलंनि एसटि बर'फोरनो एसटि होनांगौ होननानै दिनै एकर्डआव फैबाय, नाथाय दासिमबो एकर्डआव थानाय खामानिखौ मावफुङा लाखिनो मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय दिनै जुद्दा खालामगासिनो। बे एकर्डनि उल्था नङा होमबा? दिनै एनडिबिफ्रा एकर्डनि जुगिदि गनांगौ, बाहेरायाव उदां आखराव फैनांगौ, नों आं बायदि संसार जानो मोननांगौ, नाथाय दासिमबो जेलाव दङ। बे एकर्डनि उल्था नङा होमबा? दिनै मार्टियार फेमिलिफोरनो दिनै थाखा फैसा होनानै एसे अनसुंथाइ होनांगौ, बिथांमोननि न'खरखौ दिनै गोजोन होनांगौ, नाथाय दिनै होनो हायाखै। खिन्थु बर'नि मार्टियारनोसो दिनै मानगोनां प्रमद बर'नि आखाइजों चेक 4 लाख ना 5 लाख रानना होबाय। बे एकर्डनि उल्था नङा होमबा? दिनै जोंनि गुथै अफिसफोरानो, जोंनि गासै कार्यालयफ्रानो जोंनि बर' अफिसारजों दिनै बुंफबनांगौ, नाथाय 90% गुबुन जाति जायफोरा दिनै दङ। बबेयावबाथ' 100% गुबुन जाति। बे एकर्डनि उल्था नङा होमबा? दिनै आरो नों नाय, डेभेलपमेन्टनि खामानि हिसाबै जिथु जोंहा बे कारिगावआव फ्लाइअभार बानायनाय, आरो गरायसालाव फ्लाइअभार बानायनाय, सेन्ट्रेल इउनिभारसिटि बानायनाय, आरो जोंहा
बे उदय माजबाद टु हलंगि बे एकर्डआव थानाय जिथु हाइवे बानायनाय आरो सापागुरिनिफ्राय ओरै भुटानसिम थांनाय बेखौ हाइवे बानायनाय बेफोर सब एकर्डआव दंजोबो दा बेफोर खामानिखौ दिनै मावालाखिनो पाग्लादियाव बिराद गिदिर दलं होनाय जासिगोन होननानै आसामनि CMआ दिनै बुंना गालांबाय बेबो एकर्डनि उल्था नङा होमबा ना नों एकर्डआव थानायखौनो नोङो मावालाखिनो जुदि एकर्डआव गैयैखौनो मावनाय बे उल्था नङा होमबा बेफोरबायदिनो गासैबो जुदि उल्थाब्ला बेफोर गासैबो खामानिया जुदि उल्था नङा होमबा नामा ना उल्था नङा गासैबो थिग दङ दिनै जोङो गोग्लैबाय गोग्लैनायनि उनाव जों आरो सिखांफिननो हाला होमबा जोंनो सिखांफिननांगोन ना दिनै जोंहा मा जागोन NIT लाबोबाय एकर्डनि नामाव बर्तमान एकर्ड दङ NIT दङ सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दङ केन्सार हस्पिटाल दङ बेफोराव दिनै जोङो 60% 70% जोंनि बर' स्टुडेन्टफ्रा मोननांगौ होनना लिरनाय दंना गैया बेथ' लिरनाय गैया जायनि थाखाय दिनै धरना होनांगौ जायो 60-70% बर'आ मोननांगौ होननाय दंना गैया दिनैसिमथ' गैया बेफोरावबो जों आरो आन्दलन खालामनानैसो जों एडमिसन लानोसै नामा बेफोरबायदि अबस्था अब्ला नायदो जोङो दिनै बर' साहित्य सभा आरो एबसुआ दिनै जिथु रायजोफोरखौ मोनसे हजाग खालामगासिनो दङ जे दिनै माबानिफ्राय थाखो 3 थाखो 4निफ्रायनो जोंहा दिनै इंलिस जासिगोन सानखान्थि आरो बिगियानाव नामा बे जोंनि बर' माबाखौ फोजोबलांनाय नङा होमबा बे एकर्डनि उल्था नङा होमबा बेफोरबायदि गासैबो घटनाखौ दिनै रायजो राजाया नुनानैबो जुदि नोङो खुगायाव मोनसे गोसोआव मोनसे जुदि दङब्ला जों मा जागोन जोंथ' नांलांनांगोन आसामाबो दिनै आसाम स्टेट मोनबाय आसाम स्टेट मोननायनि उनावबोथ' दिनै बिथांमोननि सिगाङाव हाथियार लाग्राबो दङ आन्दलन खालामबाय थाग्राबो दङ जोंनियावबो आन्दलन खालामग्रा मानसि थानांगोन ना दिनै थाङै थुङै बिसोरो बनसुआ बा सोरबाया आन्दलन खालामलांबाय थानायाव दिनै बिटिआर एकर्डखौसो गिनानै दिनै खोब माबा जाफुंहोनो हागौ लाबा सोरा जागोन बर' रायजोआनो लाब जागोन लाब जाया होमबा लाब जागोन ना बेनिखायनो बेफोरखौ जोङो सिन्था खालामनो गोनां जादों आरो एसेनोसै